खुलुमबाय दिनै 21 नभेम्बर 2023 मंगलबार दिल्लीयाव सासे अट' ड्राइभारा गावनि अट' गारिजों थांबाय थानाय समाव गुबुन गंसे अट' गारिजों सौजानानै जाब्रबथाय जानायाव जिउ गोमादों आरो गुबुन सासे अट' ड्राइभाराबो गोब्राब जोखोम जादों। थैनाय अट' ड्राइभारनि मुङा जाबाय आक्राम 30 बोसोर बैसोनि। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय बिरुबारी ओनसोलाव सासे 20 बोसोर बैसोनि ITI फरायनाय फरायसाया इन्डिया आरो अस्ट्रेलियानि गेजेराव फाइनाल मेच जानायाव इन्डिया जेननायनि जाहोनाव हारसिंनो थैना थादों। थैनाय फरायसानि मुङा जाबाय मृणाल मजुमदार। आं दिनै एक्स-एनडिबिब्लाबो एक्स-बिएलटिजों बिपिएफआव फैनो गोनां जादों। एक्स-बिएलटिनि हान्जा बिपिएफ हान्जायाव आङो फैनो गोनां जादों जाहाथे बर' हारिया ग्रोम ग्रोम गेरेमसा थांनानै थानो हायो। बे बाथ्रा बुंदों एक्स-एनडिबि बिग्राय नार्जारिया। आं दिनै बिपिएफ जाखो। बिपिएफआथ' एक्स-बिएलटिनि पार्टी। आं मानो फैखो? आं मानो उन्दै जानानै फैखो? जाथिनि मोनथानि थाखाय आं दिनै एनडिबिबाबो एक्स-एनडिबिबाबो एक्स-बिएलटिबिआव आं फैनो गोनां जादों जाहाथे बर' हारिया गोमोनो गेरेमसा हारियै जों थांनानै थानो हायो नैबे बिटिसिआव। बेनि थाखाय आङो बे सिमांखौ नुनानै आंनि जेसेबांनाखि लोगो एक्स-एनडिबिफोर दं आं बिथांमोनखौबो लानानै आङो मुजुबुद खामानि मावनो आवगायगासिनो दङ आरो मावलांगोनबो। आं मालाबाबो बे थांखिनिफ्राय मालाबाबो फासयनाय जिनिसखौ लानानै जोङो गोबाव सम दिनै स्ट्रागल खालामदोंमोन। स्ट्रागल खालामनायाव जोंनि केडार हिसाबै जोंखौ डिउटि थानानै जोंखौ सेक्रिफाइस खालामनायनि बेलायावहाय जोंखौ सिकिउरिटि होनानै बिथांमोना बे स्टेजसिम लाबोदों आरो बे स्टेजसिम लाबोनाय केडारफ्रा बा बिथांमोना दिनै सोरबा एनआइएआव दङ, सोरबाया कनभिक्ट जानानै दङ, सोरबाया लाइफ टाइम जानानै दं, सोरबाया मुंख्लं जालांबाय। दा बेफोरनि न'खरफोरखौ जोङो दिनैसिम फंसे रावजों रायज्लायहैनो हायै जादों। खारन जोङो बिथांमोननि न'खरखौ नायनो थाखाय जोंहाबोथ' फुवेलनि खोथा थाबाय, दिनै माखासे एसे एनै अनसुंथाइ होबोनायनि खोथा थाबाय। बेखिनि सिस्टेमा जोंनियाव गैयैनि थाखाय जोङो बिथां मुंख्लं न'खर आरो एनआइए नांनाय आरो कनभिक्ट जानाय लाइफ टाइम जाय नांनानै दङ बिथांमोननि न'खराव जों दिनै खौरांखौ लाहैनो हायाखै। दा बेनिखायनो जोङो दुखु मोननानै बे गभर्नमेन्टजों नाथ' जोंनो मावखानायबो होनो हाखानाय नङा आरो दिनैसिम बिथांमोननि मावनायखौ जों नुहुरखाबाय बिथांमोनहा माने साक्सेसफुल खालामनानै होनो हाखाया। गतिके साक्सेसफुल खालामनो हायाब्ला जों मोनसे बिपिएफ दला सिनियरिटि दल हिसाबै एक्सपिरियेन्स थानाय दल हिसाबै पार्टि हिसाबै बे पार्टिखौनो जोङो दिनै बर'आव गावनिनो आंगो पार्टि होननानै रिजनेल पार्टिखौनो जोङो मोजाङै मोजां पलिटिकेल पावारखौ फोराफिननोसै होननानै जों जयैनो सावरायलायनानै दिनै नैबे जयेनिं प्रग्रामावहाय जों दिनै जयैनो फैनानै जयेनखौ जाफैबाय आरो सेकेन्ड टाइम जोङो जेन'ब्ला गावखौ दिनै बिपिएफ जाबाय होननानै आं सिनायथि होनो हाखाबाय नालाय आङो दिनै आंनि जिहेथु उनाव फैगोन बिथांमोनखौ आं गोसो खुसियैनो आं बिथांमोनखौ बरायनानै लागोन आजावगोन आरो बिथांमोनखौ आङो कन्टेक्ट खालामनानै माखासे नेम निथिफोरखौहाय जोङो सावरायलायनायनि गेजेरजों ज'यैनो मावलांनो गोसो मोदोम होसोमनानै जातिनि उन्नति बा बिटिसि बागैनि उन्नतिखौ जोङो जाफुंहोनो थाखाय बा मोनफुंनो थाखाय जोङो ज'यै लोगो नांनानै बिपिएफखौ बिपिएफ बायदि जोङो बड'लेण्ड टाइगार हिसाबै बे पार्टिखौ जों दिन्थिलांनो थाखाय जोङो दिनै जोंनि जेंनानि सायाव जोंथ' दा सिन्था खालामनानै जोंथ' सुफुंनो हाखाया। दा बेखौ सुफुंनो थाखायनोथ' जों ज'यैनो जों बिपिएफ पार्टिखौ सापर्ट खालामनानै गभर्नमेन्टआव लाबोनानै जोङो बिपिएफ पार्टिनि जानानैनो जोङो जाहा बिपिएफ पार्टिनि मुरबि बा चिफ पार्ग' चिफ हाग्रामा महिलारि सार बिथांजोंनो जों ज'यैनो शेयार खालामलायनानै जोङो जोंनि लांदां जानाय जायगाखौ सुफुंगोन आरो जोंनि मोननांगौखिनिखौ जोङो मोननो हानाय बायदि बिथांजोंनो सावरायलायनानै डिसिसनखौ लागोन। आरो आङो नैबे मोनसे खोथा जोंहाथ' एक्स-एनडिबि हिसाबै इउनाइटेड फरम अफ एक्स-एनडिबि दङ बिथांमोनखौबो आं दिनै एक्स-एनडिबि जानानै आं बिथांमोनखौबो नैबे रिजनेल दल हिसाबै रिजनेल दलखौ बा बिपिएफ दलखौ ज'यैनो जोङो पावाराव लाबोनानै ज'यैनो जोङो दुलाराय बर' माहारि बा दुलाराय बिटिसि बाखि हिसाबैनो ज' लोगो नांनानै जोङो मजबुत खालामलांनानै जिहेथु जोंनि जेसेबां मोननांगौ खामानि दं जेसेबां जोंनि डिमान्ड दङ जेसेबां जोंहा इमप्लिमेन्टेसन जानांगौ दङ बेखौ जोङो कमप्लिट खालामनानै लानांगौनि थाखाय आरो जोंहा माखासे जेलाव थानाय लिडार केडार सार रन्जन दैमारि सार बिथांमोनखौ जों माबोरै बरननो हायो जों ज'यैनो जानानै जोङो नांनांगोन आरो बे पावारखौ जों लाबोनो नांथारगोन आरो रिजनेल पार्टि हिसाबै
बड'लेण्डआव बे BPF पार्टीखौनो जोङो सिंगल पार्टी बा गोहोगोरा पार्टी खालामनांगोन मानो होनोबा UPPL पार्टीया दिनै जोंना 5 बोसोर 3 बोसोर कमप्लिट जाबाय 3 बोसोर कमप्लिट जानायनि गेजेराव जोंनो सेटिसफाइड खालामनो हायाखै जोंखौ जों बहुत दुखु खस्थ' लाबोनाय हिसाबै जों जिखौ मोनदामोन जों रायजो राजाखौ अनजानो लुबैदोंमोन समाजनि नेमखान्थिखौ जोङो फोथांनानै लाखिजानो लुबैदोंमोन दिनै कालचारनि बेलायावबो जों कालचारखौ कालचार बायदि सनमान होजानो लुबैदोंमोन जाय कालचाराव थादों कालचाराव थाग्राफ्रासो दिनै मिथिदों मा गोनांथि दंमोन मा गोनांथि गैयामोन दिनै मानिफ्राय मा आंखाल जालांखो बिथांमोनासो मिथिगौ बिथांमोनाबो गाबख्रावबाय थादों ससियेल मिडिया नुबाय थादों बिथांमोननिखौ डिस्ट्रिक्ट बाय डिस्ट्रिक्ट मोनफा सिनेमा हलनि गोनांथि दं होननानै बिथांमोना गाबख्रावबाय थादों नाथाय दिनै खुगाजों बिथांमोना बहायबा मोनसे मोननै दिन्थिफ्लादों नाथाय कमप्लिटलि खालामनो हायाखै जोंहा बे मोनब्रै डिस्ट्रिक्टआव हयथ' दा मोनबा डिस्ट्रिक्टआनो जाबावबाय दा बिनि गेजेरावबो गैया आरो जोंहा दिनै इमप्लिमेन्टेसननि बेलायाव बहुद साननांगौ दङ दिनैसिम इमप्लिमेन्टेसन हिसाबै साननांगौ दङ होनोब्ला जों मोनथामसोल'सो माबानायखौ नुदों इमप्लिमेन्टेसन जानायखौ नुदों बाखि दफायानो जायाखै जा आर्टिकेल मथेथ' फार्स्ट टाइम जोंहा जेबायदि इमप्लिमेन्टेसना जाग्रोनांगौमोन बे इमप्लिमेन्टेसना जाहैबाय जोंहा थाडा केस दंमोन थाडानिफ्राय आरो नैबे कनभिक्टफोर जानायनिफ्राय नैबे NIA दङमोन जेन'बा हाजोथियाव थानायफ्रा माबाजों फैबाय आरोखि उकिलफोरनि थ्रुयै जिहेतु नर्मेल केस हिसाबै टेन्डार दिन हिसाबै बे समजों लोगोसे जोबनानै थांदों आरो नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि